नायजाया इउटुब चेनेलनि गेजेरजों माखासे नायजायै भिडिअसफोर होनाय जायो। माखासे कन्टेन्टफोरा नायजाया जाहैयो आरोना। दा बिथांनि चेनेलनि गेजेरजों जाय भिडिअफोर जाय कन्टेन्टफोर लाबोनाय जायो बै माखासे भिडिअसफोरा नायजायायानो जाहैयो आरो खिन्थु नायखोमायो बांसिनानो नायो आरोना। बिनि भिडिअखौसो बांसिन नायो जाय बुस्थुआ नायजाया बेखौ बांसिन नायजायो होननाय बायदि बिराद भिउस फैयो बिनि भिडिअआ गाज्रि मोननो नाङा। दा बे बिथांनि भिडिअ बानायनायनि माखासे सर्सफ्रा मानिफ्राय बिथाङा लायो बेखौ बुंनो हाया। जानांगौ बिथांनि भिडिअसफोरा ट्रेन्सलेटेड गुबुन गुबुन माबानिफ्राय माने ट्रेन्सलेट खालामनाय जानो हागौ। अब्लाबो जुदि नायजाया होननानै लिरखानाय भिडिअसफोरखौ जुदि नायजायो होननानै नोंथांमोनहा नायोब्ला बेयाव नोंस्रा माखासे बिनि बे भिडिअखौ फल' जुदि खालामनानै माखासे जेनेबा आइडियासफोरखौ फल' खालामबा नोंथांमोनहा मिसलिड जागोन दै माब्लाबा। नायजाया होननाय बे भिडिअखौ बिराद नायबाय थायो होननानै साननो हागौ नोंथांमोनहा, खिन्थु टाइमलाइनाव माब्लाबा एक्सप्लर जाफैयोना, बेखायनो माब्लाबा गोबावजोंहाय गेजेर गेजेर माने एक्सप्लर जेब्ला जाफैयो अब्ला नुयोब्ला नायो आरोना। जे बर'नियावबो जे बेबायदि नलेज होग्रा दङ बेखौ नायनो थांनायाव माने नुनाय जादों आरो।